गथ' गथाय गैगोना गैया बेखौ बिथाङा मिथिनांगौमोन। दा आं अनुरोध खालामो बिथांखौबो जाहाथे बिथाङा आंनि हिनजावखौ मोजां मोजां आंनि न'सिम दैथायहरो। हेल' रायजोफोर खुलुमबाय। आङो बे भिडिअखौ मोनसे न'खरनि दुखुखौ नुनानै एबा न'खरनिफ्राय खावलायहरनायाव लाबोनाय जादों। दा बियो मोजां मोनलायनां खारलायनायनि जाथाय। दा नोंथांमोनहा बे सिगांनि सुंद' भिडिअखौ नुनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। दा जाय मानसिया न'खरनिया जाय मानसिखौ लाखारनानै खारदों बियो बारा गोजाननि नङा बायदि। आंथ' क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा होमबा? क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो जोंनि दतमा लावदङा मावराखावरा थुरिबारिनि थुरिबारिनि होननानै बुंदों, भिडिअ'आवबो बुंदों। दा बिनिनो दा आं बेखौनो खावलायहरनो सानदों, नों फंबाया जुदि बे गुबुननि न'खरखौ सिफायनो सानदोंब्ला नोंथाङा बेफोरखौ सिन्था दाखालाम। मानो होननानै बुङोब्ला बेहा न'खरा गोबां बरबाद जाबाय आरो नोंहाबो हाबा जाखानाय गथ' गथाय दंखायो। बेनिखायनो आं बेखौनो बे भिडिअ'नि गेजेरजों खावलायहरगोन, नोङो बिथांनि हिन्जावखौ न'सिम दैथायहरफिननांगौ, जाहाथे बिनि न'खरा मोजाङै मोजां सोलिफिननो हायो। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो गुरैयै खावलायो, नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअ'खौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बिसोरनिसिम सौहैयो बे भिडिअ'आ आरो बिथांमोननि न'खरा मोजां मोजां सिगांनि बायदि सोलिफिनो। गोजोन्थों रायजोफोर। दे बिदिब्ला भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय। थेंक इउ। खुलुमबाय रायजो राजाफोर। आंनि मुङा रहिस रामसियारि। आं बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सावदुरबिटारि भिनुनि अन्थाइबारि गामिनि सुबुं। थांनाय सेप्तेम्बरनि 2 खालार खालि 2 तारिख खालि आंनि बिसिया आन्ध्रायाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय बिथाङा थांखांनायनि उनाव दान मोनथामसो जादोंमोन, दान मोनथाम 12 दिनसो जादोंमोन। बेनि उनाव डिसेम्बर दाननि 8 खालार खालि 8 तारिख खालि रबिबार, बै दिनखालि बिथाङा कम्पानिनिफ्राय पारमिसन लानानै गेट पास लानानै न'सिम फैनो होननानै आंनो फन हरदोंमोन। ओमफ्राय फन हरनाय समाव बिथाङा आं न'आव थांनोसै बिफा, ओमफ्राय आंनि गथ'फोरखौबो बुंबाय नानि बाबुमोना माबोरै दं, माने मोजाङैनो दं, दे होमबा आं न'आव थांनो ओंखारदो, नै आं दा माने बेगाव जि जोम सोबाय दङ, बेनिफ्राय अट'आव आं गाखोनानै टिकेट दानो थांसिगोन होनना बुंबाय। खिन्थु बै समनिफ्राय फैनायनि उनाव बै 8 तारिख खालि डिसेम्बरनि 8 खालार खालि फैनायनि उनाव बिथाङा खिन्थु न'आव सफैयासै। दा बोजों थांखो बोजों माखो दाथ' आं मिथिनाय जायासै। बिनाव खोनानो मोननाय बायदिब्ला बै कम्पानियावनो मावजाबनाय सासे, उनाव मिथिनो मोनबाय आं, सासे हाबा जाखानाय, बेयावबो सासे थारमाने हिनजाव दं, गथ' गोनां, हिनजावसा सासे खुदिया गोनां। उनाव बै कम्पानिनि मानसिया आंनो एड्रेस हरनायाव आं मिथिबाय बिथाङा क'क्राझार जिल्लानि दतमा लावदांगा गामि थुरिबारि गामिनि खामेन्द्र मुसाहारिनि फिसाज्ला सोमखोर मुसाहारिनो, बै लरानि मुङा सोमखोर मुसाहारि। दा बै समनिफ्राय आंनि बिसिया जेब्लासिम आंखौ फन हरोमोन, आं थांबाय दं ओरैबाय दं, माने आन्ध्रा, बे कम्पानिनि मुङा, थानाय कम्पानिनि मुङा जाहैबाय देबि सि फुड। बे कम्पानिनिफ्राय बिथाङा बै दिनखालि डिसेम्बरनि 8 खालार खालि पारमिसन लानानै माने टिकेट लानानै ओंखारबोदोंमोन बै खामानि मावग्रा जायगानिफ्राय। नाथाय बिथाङा बुंहरदोंमोन आं गारिबो गाखोबाय ओरैबाय थांनोसै, दा आङो रेल स्टेसन मोनहैबाथाय आं नोंखौ फन हरगोन। नाथाय उनाव आरो माने 11 बाजिनिफ्राय 11ता बाजिनिफ्राय फना सुइस अफ, बेनिफ्राय मोनासैयानो। दा आंनि बिसिया बबाव दं? दा आङो रायजो राजाफोरखौ अनुरोध खालामो, बेंगालर, तामिलनाडु बा केरेला बा चेन्नाइ जिमान जायगायाव दं, आं निजिनि हारि जातिखौ मान खालामनानै बुङो, बै थाहैनाय खामानि मावनो थाहैनाय रायजो राजाफोरा बा आदा फंबाय बा बिदा बिनानाव बा आमाय बा दादै मादैमोन बा आबौमोन, नोंथांमोना जुदि आंनि बिसिखौ नुदोंब्ला बे सावगारियानो नैबे आंनि बिसिनि मुङा रुक्मिनि दैमारि रामसियारि। आं बिनिनो फिसाय लरा, बिनि मुङा जाहैबाय सोमखोर मुसाहारि। क'क्राझार दतमा लावदांगा थुरिबारि गामिनि बिथाङा सोमखोर मुसाहारि मुङा।
बिथाङानो आं खोनानाय बायदिबा बे आंनि बिसिखौ लाना थांदो जाहैबाय। आच्छा नोंथाङा जि बुंदों बे क'क्राझारनि सासे सेंग्राया बिसि गोनां सेंग्रायानो बा हौवायानो जा बेखौ लांदों होननानै नोंथाङा माबोरै प्रमान मोनखो? बिनि प्रमाना मा दं? दा आङो प्रमाना बेखौनो मोननाय जादों दि जि जायगायाव थारमाने बै लरा बा आंनि बिसिया थायोमोन बे लरानि थंखौ आङो जोंनि अफिसनिफ्राय महरी आरो मावग्रा कर्मिफोरनिफ्राय नाम्बारखौ अफिसनिफ्राय आधार कार्ड बायदिसिनाफोरखौ बुथुमनानै आङो बिनि एड्रेसखौ मोननाय जादों। माने बिथाङानो नोंनि बिसिजों थांफादोंमोन बिदि आरो बिदि लाना थांनाय मोनसे सन्देह जादों आरो आंहा सन्देह दङ बिनि सायावनो। बा दा नोंथाङा बे बिनि न'खौ संनो हाबाय नामा? बे लरानि न'खौ संनो हाबाय नामा? नंगौ आङो बे लरानि न'खौ बे हौवानि न'खौ आङो संना मोनबाय। बिथाङा क'क्राझार जिल्लानि लावदांगा क'क्राझार जिल्लानि दतमा लावदांगा थुरिबारि गामिनि बिथाङा। आच्छा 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 दाथ' बिदिब्लाथ' नोंनि बिसियाथ' गथ' सानै दङ? आंनि बिसिया गथ' सानै दं। नैबे फिसालानि मुङा बिकास रामसियारि आरो फिसाजोनि मुङा कबिता रामसियारि। आच्छा नानिमोन नोंसोरनो मा मोनखो नांगौना नाङा? नांगौना? बाबुनबो नांगौ। ओमफ्राय दा बेयो नोंनि मासो जायो? आंनि आइ आंनोथ' नांथारगौ। दा नोंहा थारमाने बिहामजोआ सासेल'? बिहामजो थिनि खासेल'। दा मोनफिननोबा नांगौ जाहैबाय आरो। आंनो नांखागोना रायजोफोर। दा सार रायजोफोर जिखियानो जादोला मानो दा जिखियानो जादोला मानो रायजोफोरखौ जों मोनसे अनुरद खालामबाय जाहाथे बे सानै मानसिखौ नुसनबायोब्ला हमनानै बा जोंनि बे जामबुं नाम्बाराव बिथांमोना एसे फन खालामहरजागोन। होमब्ला बे हिसाबै जों खबरखौ मोनोब्ला जों बिथांमोनखौ हमनायनि राहा लाफारखौ लागोन। थ' फिसाय हिसाबै बिथांमोननि सायाव माबा मोनसे बुंबावनो दंबावो नामा? दङ बुंनायाथ' गोबां दङ। दा जि जाबाय आंनि बिसिखौ आं मोनफिननो लुबैयो नै गथ'खानिनि मोखां नायनानै। माने आङो न'खराव निजिनो आं खासेल' फिसाला बिहामजो खासेल'थार आरो दा गथ' गथाय गाबबाय थायो फरिनो ज'आ जाय लांगिरिया बिथाङा लागै अननानै आंनि बिसिखौ मोजाङैनो गथायनो हरो। आं खोनानाय बायदि मोनदोंब्ला बिथाङाबो गासै बिजनेसनि बिथाङाबो गासै माने गथ' थाखानायनो हिनजावसा गथ' दङ हाबा जाखानाय। बिथाङाबो आंनि न'खरखौ साननांगौमोन। गासै हिनजाव मानसिया सिन्दुर लानाय लोगो लोगोनो बिया हौवा गैगोना गैया बा गथ' गथाय गैगोना गैया बेखौ बिथाङा मिथिनांगौमोन। दा आं अनुरद खालामो बिथांखौबो जाहाथे बिथाङा आंनि हिनजावखौ मोजां आंनि न'सिम दैथायहरो आरो आंनि बिसियाबो नुसनबायदोब्ला आरो सोरबाबो जुदि खाथि खालायाव खामानि मावना थाग्राफोरा बिथांमोनाबो अननानै बा आंनिनो बिब' जानाय बिमुं जानाय बिदा जानाय बिमाय जानाय बिबथै जानाय बिथांमोनखौबो आङो रायजो राजाफोरखौबो अयन' गामियावनो जा अयन' कम्पानियावनो जा जाय बिथांमोना नैबे गथ'खौ नुसनबायदो नुयोबाथाय अननानै बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरबानो जाबाय। आं मबाइल नाम्बारखौ खुगाजोंनो बुंनोसै। आंनि मबाइल नाम्बार जाहैबाय 6003232744 आरो मोनसेया जाहैबाय 9401671995। मोनसे जानबुं नाम्बारा जाहैबाय 6003232744। बे नाम्बाराव बिथांमोनखौ नुसनबायोबा बा आंनि हिनजाव आरो बै हौवाखौ नुसनबायोबा हमनानै दोन आरो नोंथांमोनाबो अननानै आंखौ